যতনে শিউ সাইমানো বীর বিক্রম বাহাদুর জমাতিয়া তিনি 10ই মে তিনি থৈমানি বলিদান sak sana রাগমাই আকারমানি সাল 1973 তিনি তাই 10ই মে তিনি জেলা পরিষদ নিবাংসি শিবির হা নিবাঙ্গই হস্তান্তরিত জমি ফেরত হলে তিনি আন্দোলন খাইলেই তিনি হাইসালব থাউই খেতাও আল চাই প্রাইমানি বাইরেनि बर' रावकेने केबो जागा जोंनि टिपार सारं जागा हामा पारियाखै अफायसे बराव दखल खायै जागा खायमानि जागा दिनै ताखौ बीर बिक्रम बाहादुर बो थांनाय जागा सैमानि दिनो अन्य दफानि बर' राव फातान खायनाय राव दिनै हाजार हाजार बर' बुथुमलायै उनो जागागोनो दिनै वानि दाबाय लाफाबाय थानाय कलंबाय थाबाय थानायनि आरो नैसा बर गायो दिनै गायनो थाखाय बर गायो बैसाव बनो यावसिन दिनै खाल जीवन साल बनो जों दिनैनि हायसाल जों केबो पावैमाया दिप्राहानि बर' राव बैला थै रनाय दिनै दिप्राहाव बनि रांचाहा थै रायनाय दिनै दखान बांनाय बनो बेव दिनै अर गायसिया दिनै अर दिनै ससाइटि जल एडिसिनि बाय दिनै साथाम बाय दिनै गायसा मुखिया और दिनै ताखुब दंवाली राजेश त्रिपुरा दिनै मनिहा दङ और जत दिनै दिनाव दं बनो दिनै मुजौ खायनाय खम्बासा दङ बनो गोथार सालनि लायनाय आव मुजौ लायनाय मिजौ लायनाय साल फायनि बांगै जे जागाबा दंलाथो आनि बखुं सर ताखुं सर उ बीर बिक्रम दिनै आफैमानि सालनो 10ই मে जतन थैमानि सालनो जतन वान सलायै दिनै जे जागा दंफानो बनो आखौ बासायफोरनि जे दंफानो खम्बासा बनो सानो सारसाफोरनो मगै बनो बनो आत्ता शान्ति मालांखानो सोलोंथाइ दैदे आंखौ बुंजावो जतन हामबाय आं खुलुमनाय जों जत साइमानो 1973 दिनै থেকে 50 বছর सिगां जोंनि ताखुब बीर बिक्रम जमातिया जमी हस्तान्तर दाबिनो तुयै जेफ्रु सुत्रा रोंलायो आफ्रो अ आन्दोलन बखरखौ शहीद नोंखा त्रिपुराव त्रिपुरा सानम थांना बगे गोबां मा शहीद ओंनाय रं बिसिङो बखरसे बेलेखेनो अन्यतम होनो जों साइमानो स बिनि कन्ट्रिबिउशन बिनि जे दफानि बागै थैरलांमानि आबो जों थैयाजाक जों मुदना रखनाय बिनि थैमानि बिबरणके हाय बजखन बिनि जागाव थाङे आलजुआय कांफुरु बनो गोबां मा वान दिबसनि बर' बनो आक्रमण खालाया बिनि सेफगार्ड होननानै बागै पुखिरियाव हाबै आतंका तिखायना नायखा किन्तु पुखिरि पार गुरियै बर' अलंगातै बर' नासिङै दङ बर जखन तैनि पेप्लासाय फायो आपुर हायथे बनो अलंगा बाय सुलु माने बेलेखनो मर्मान्टिक वाना मासिंचा ते किरिमा सिंचा बेलेखनो बखाव खानांनाय मतखले बनो बुथारमानि इतिहास जों मुखा बा खोनाका स आबोनि बागै जोंनि जाति हा दफानो सेफ साइड थांनायनि बागै इ जोंनि बेआइनो बाबे जे जोंनि जागाराव कचक थांमानि आबोनो किफिल मानानि बागै जे आन्दोलन खालाममानि जे संग्राम चबाक खालाममानि आबो त्रिपुरानि बर' राव त्रिपुरा साबसनि बर' राव आबोनो मुतु नारक खालायो आबोनो सावनो जों दिनाव जागा बिनि मांखौ जों खुम गोथार बगलायफैका बिनि आत्ता हमेशा खाकसाङाव मानि दंथौ आबो दिनै दुवाय मुंदंनाय गाय अबाहायकेनो पयतिसि गुरुं बिनावनो जों बालायनाय इ कक रुइनो जों खामदों मुंते खाका हामियाफोरि आनि कक सामदार